오호호호호. 씩씩한 고등한 걸리. एसे बायराव थांनो ओंखारदों एसे नांगौ जिनिसखौ लायनोहाय थाखा फैसाजों मा मोनबोयो नायनायसै बुखारबाय एसेबां ना 340 rupiah. 340. Sigang bisin lang kamu. Kaju badam कितना है? केसर लावे काजू बादाम juga tuh. 15 है. काजू बादाम, किशमिश, mana? केसर, किशमिश. लाना फैदों मैगं लाखांबाय मैगं लायाखै दाबो टमेट' लाबाय गुबुन मैगं हाँ माँ हाँ मिल्क शेक आता है मिल्क चीनी और सभी बेखौ लाना है ना ब्राउन बेखौ लानोसै आं ब्राउन आङो नारेंखल लाबोदों बे नारेंखलखौ एसे हाख'ना लागा एसे गोराथार माथो हाया माथो नै आया रे बे दाबाजों जानाय नङा जाथारा माथो जानायसै जाथारनायसै हाहाहाहा माथो गुदुङा मोनथारले गुदुं जाबाय गुदुङाखौ गुदुं बानायनो हाबाय नै दानिया स्ट्रकआ गैया स्ट्रकआखौ लाबोआखै दानि बेखौहाय बलुनासो लोंनांगायसै आं स्ट्रक मोनबोयोला मोजां जायोमोन स्ट्रकआखौ मोनबोआखै ओहो सिक्सिबां गदों माथो गुदुङा गोरलै आया निकालो खेलाखौलाय नायना गेत्ते नुदों नै दैया नायदो एफा खिसे 30 थाखा बिनि दामा दानि बेखौ उन्दुसो लायबायसै आं साखिनि नायसै सगरबाय गैथाना गरदनै बान गोदैमान नाथे नारेंखला मालाय मोननाय बाव मालायथ' मोननाय नङा थानाय बे मालाय आङो दुखु मोनदोंमोन नारेंखल बिदि एसेबां होननानै बेखौ दानखाव नायबाय बे मोजाङै आंलाय बेखौहाय गैया होनदों लागै धन्यबाद गोदैनो